थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया सासनाव थानाय समाव कक्लाबारि बियाबाव जेबो जौगाथाय लाबोआसै बे बाथ्राखौ बुंदों बि बेंगा बिथाङा। थांनाय 8 जुनाव जालांनाय कक्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानानै थांनायनि फिथाइ फोसावनाय मन्टु बर' बिथाङा देरहासार जानाया रंजाथाव आरो जारिमिनारि सान होननानै बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि बि बेंगा बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथियो आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिनानै बुंबावोदि थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारिया सासनाव थानाय समाव जेबो जौगाथाय जायाखै आरो मन्टु बर' बिथाङा देरहासार जानाय सरकारजों लोगोसे इउपिपिएलनि गोहोखौ आरो बारायबावबाय होनना बुङो। लोगोसे कक्लाबारि बियाबनि रायजो राजाया इउपिपिएलनि बिजाथि मन्टु बर' बिथांखौ भट होनानै देरहासार जाहोनायनि थाखाय साबायखर बावहरो। लोगोसे अदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि रथेन्द्र दैमारि बिथाङाबो बिपिएफ राजखान्थि दोलोआदि लासै लासै रायजो राजानिफ्राय गोमालांगोना रोखा होननानै बुंथियो। दिनैनि दिना जोबोद मोनसे रंजाथाव आरो मोनसे जारिमिनारि दिन होननांगोन। मानो होनना बुङोब्ला थांनाय 8 जुनाव जालांनाय माने बाय इलेक्सनाव जथाय बिजाथि मन्टु बर' बिथांखौ होनाय जादोंमोन आरो बिथाङा हिउज मार्जिनाव दिनै देरहासार जाबाय। बियो जथाय मर्चा सरकारजों लोगोसे इउपिपिएलनि थाखाय जोबोद मोनसे देरहासारनाय दिन दिनैनि दिना आरो बिथांनि देरहानायाव जथाय सरकार खुंनाय बिटिआरआव बेहाय आरो गोहो बारायहैबावगोन होननानै आं मिजिं थिहरदों। लोगोसे आङो रायजो राजा कक्लाबारिनि रायजो राजानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय बिथां मन्टु बर'खौ देरहासार खालामहोनायाव नोंथांमोननिसिम दिनै बिथां मन्टु बर'ल' नङा बेनि सिगांबो जितु काउन्सिलनि इलेक्सन प्रमद बर' दानि बिटिआरनि चिफ बिथांखौबो नोंथांमोना देरहासार खालामहरबाय। बेजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो बे कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो बिजाथि हिसाबै नङाबा कक्लाबारिमोन बिनिफ्रायनो देरहासार जालांदों आरो आसामनि सासे केबिनेट मन्त्रि हिसाबै बिथाङा सायख'जादों। बे हिसाबै आङो नोंथां बे कक्लाबारि रायजो राजानिसिम गोरबोनिफ्राय जाहाथे साबायखर हरोदि जाहाथे इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ नोंथांमोना देरहासार खालामबोगासिनो दङ आरो बे देरहासार खालामनायनि एकमात्र जाहोना जाहैबाय थांनाय 17 बोसोर हाग्रामाया सासनाव थानाय समाव बे ओनसोलनि जेबो उन्नति बा डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै। बे मोनसे फोरमान जायनि खारनावहाय सोलायनाय जितु सरकार बे सरकारखौ नोंथांमोना मदद हेफाजाब होनानै देरहासार खालामहोबाय बेनो मोनसे फोरमान आरो बेबायदि देरहासार खालामनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोरबोनिफ्राय साबायखर हरनाय जाबाय। नंगौ जों दिनै गोदै जानाय आरो लोगोसे फटका गावनानै रंजानाय बे हाबाफारिखौ अदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआ बेखौ लादों नैबे टाउनावनो। बेनि थाखाय नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय 8 थारिखआव बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बिसायख'थिया उफ्रा बिसायख'थिया जादोंमोन आरो बे दिनै रिजाल्ट डिक्लेयार जाबाय आरो बे रिजाल्टआवहाय जे बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि जों जथाय हान्जानि बिजाथि मन्टु बर' बिथाङा 32,000 भट लानानै देरहासार जानो हाबाय आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मेसेज लाबोदों। जों जे दिनै एलायन्स सरकार खोब मोजाङैनो दिनै गोरोबनानै खामानि मावदों बिनिनो फोरमान आरो हाग्रामा महिलारिया जि दांखुब खालामबाय थादोंमोन इउपिपिएलखौ सिमफायगोन जेनसिगोन जि खोथा बुंबाय थादोंमोन बेनो प्रमान बिथाङा जोंनि आधा गाहायाव बिथाङा दङ। दा बेनो प्रमान आरो फैबाय थानाय समावहाय जोङो इउपिपिएल जिएसपि बिजेपि एलायन्स सरकारा मोजां खामानि मावदों बेखौ जों मिजिंथिदों आरो दिनै प्रमद बर' आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि दैदेननायाव जोंनि जे एलायन्स सरकार आसामावहाय खोब मोजां भाबैनो सोलिबाय थादों। गासैबो हाबाफारिया मोजाङै सोलिबाय थादों। जोंहा दिनै जोङो 12 जननिफ्राय दिनै जोङो 13 जन जाफैबाय आरो नमिनेसन जोंहा 3 दङ अब्ला 16 जन जाबाय आरो बिजेपिनिफ्राय जोंनियाव 2 फैजेनबाय अब्ला जोङो दिनै 17-18 जन जोंहा एमसिएलए दङसै आरो जोङो रायजो सभा एमपि मोनबाय आरो नैबे भैराकुन्द समस्तियावबो उफ्रा बिसायख'थिया जानांगौमोन नाथाय जायाखै माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय निस्सय बेखौ दोनथ'नो गोनां जादों। जों मिजिं थिदों बेयावबो थाबैनो उफ्रा बिसायख'थिया जागोन। गबिन्द बसुमतारी बिथांखौ मोनसे मोजां मन्थ्रिनि दायित्व होनानै बेवहाय उफ्रा बिसायख'थिखौ थाबैनो फाथिगोन जोंहा बेखौ मिजिं दङ आरो बेबायदिनो नैबे भैराकुन्दआवबो ग्रोम ग्रोम देरहागोन आरो जोंहा सासे बेबायदि माने बिजाथि बारायबावगोन आरो बेबायदिनो नैबे 4-5 बोसोरा इउपिपिएल बिजेपि जिएसपि जेबो टेनसन गैयाजासे खामानि मावलांगोन। दिनै एनडिएफबिनि गोबांथार गोलाव जुजिनानै फैनाय
दिनै गबिन्द बसुमतारी बिथां दिनै सानजारां बिथांमोन दिनै फेरेंगा बिथांमोन दिनै सुनिल ब्रह्म बिथांमोन दिनै गोबांथार दैदेनगिरि सोरबा TLCC चेयारमेन जानानै दङ दिनै बिलिरथि बिथांमोन दिनै रुजुग्रा मोसाहारि बिथांमोन बेबायदि दिनै NDBनिफ्राय गोलावथार जुजिनानै फैनाय बिथांमोना दिनै बिबान लाना खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसानिफ्राय फैनाय दिनै बै बि समनिफ्रायनो जुजिबोनाय बिथांमोना दिनै सोरबा MLA मन्त्रि जानानै खामानि मावबाय थादों बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा आरो BTR एकर्डआव जिखिनि दफाफोर मोनबाय बेखौ थाबैनो मावफुंनांगौ जों अदालगुरि हिसाबै जों अर्गेनिक इउनिभारसिटि जों मोननो हादों ट्राइबेल इउनिभारसिटि मोननो हादों NIT जों मोननो हादों इनडोर आउटडोर जोङो इन्सटिटिउसन मोननो हादों दा बेफोरखौ थाबैनो लुफुंनांगौ बेखायनो आं खावलायदों रायजो राजाया दिनै जि BJP GSP UPPL ज'साय सरकार खोब मोजाङैनो खामानि मावबाय थादों बेखायनो दिनै नैबे UPPLखौ जोंनि BTR बासियावहाय मजबुत खालामनांगौ आरो जोंनि जि गोलाव जुजिनानै फैनाय गोबां थै होनानै फैनाय जि दफाफोरखौ मावफुंनो खाबु होनांगौ फैबाय थानाय 10-15 बोसोरावहाय बेखायनो आं आपिल खालामो आरो कक्लाबारि बासिखौ आं साबायखर बावदों बिथांमोना जोबोद मोजाङै भट होनानै मन्टु बर' बिथांखौ देरहासार खालामबाय बेनि थाखाय कक्लाबारिनि बर'फोरजों लोगोसे अना बर' जिहेतु बेवहाय नोंथांमोना मिथिगौ थांनाय समावहाय GSPआ 19,000 भट मोनदोंमोन दिनै इन्डिपेन्डेन्ट सासे केन्डिडेट दङ बिथाङा दिनै 1,226 भट मोननो हादों VPIआ मात्र माने 227 भट मोननो हादों मन्टु बर' बिथाङा दिनै 32,000निबो बारा भट लानानै देरहासार जानो हाबाय आरो हाग्रामानि जि दांखुब मारिनाय जोंनि सरकार सिमफायग्रा बिथाङा जोंनि 50% गाहायाव थाबाय आरो बेनो रोखा दिनै BPFखौ लासै लासै रायजो राजाफोरा बिदाय होनो हमबाय मानोना बिसोरनि जामानाया BTC एकर्डनि उनावनो जोबस्रांखाबाय जों दिनै BTR एकर्डनि उनाव जिखिनि जेनेरेसन जिखिनि जुजिनाय दिनै NDBनियानो होन दिनै आबसुनियानो होन जयेन्ट एक्सनानो होन बर' मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना नैबे एकर्डखौ रायजो राजानि गेजेरावहाय मोजां इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ लुबैदों बे हिसाबैनो दिनै सापर्ट खालामदों बेनो प्रमान मन्टु बर' बिथांखौ जे एसेबां बिपुल भटआवहाय गोबांथार भटआव देरहाहोबाय बेनि थाखाय कक्लाबारिबासि आरो लोगोसे गासैबो गोजाननिफ्रायबो मदद खालामनायनि थाखाय बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ BTR बासिनि गासैबो बर' अना बर' गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बेंक PO बेंक क्लार्क बेंक SO UPC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360